खनसे थाहैनो हाबाथाय गरसे इदि मोनगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ नायनो गोसोबा इन्टारेस्टबा नायलांबाय थानो लोगोफोर दिनैहा माने बिराद इन्टारेस्टिं जानोबो हानाय आरोना लोगोफोर भिडिअआवहाय जोङो जेसेनो हायो एसेनो इन्टारेस्टिं गेलेनानै देखायनो नाजागोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ थ' बिदिब्ला जोंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो दे नोंसोरबो होनदो